Welcome back to my Bidaboti Dimari blog channel. Bidaboti Dimari blog channel आव गासै नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय आरो बे खन्थाइखौ आङो दासो लिरदोंमोन। माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा हो। खन्थाइनि मुङानो जाहैबाय आंनि गामि। अनसुलि आंनि गामि, गोरबोजों अनसायनो मोनथों, समायना रमायना गोरबोजों थानो मोनथों। आंनि अनसुलि गामि, दुखु खैफोदाव नोंसोर आंखौ हेफाजाब होथों। आंबो नोंसोरखौ माब्लाबा नोंसोरजों आं समाजाव ओंखारनो मोनाखैब्लाबो नोंसोर आंनि असे जिउनि। दुखु मोनो नाथाय मा जानो, आंबोदि सासे उखैनायनि गलाम। इसोरखौ फोथायहो, सैथोखौ गनायहो, हिजावखौ सिनायहो, इसोरखौ बजब हो, मावनानै जानो हो। मैया थैयो आगानाव, सेसाया थैयो खियाव, नाया थैयो थफिनायाव, मानसिया थैयो खुगायाव। इसोरजों लोब्बा लाखिनानै खामानि मावनो सोलों जिउआव। गोरोन्थि जायोबा निमाहा हो। प्लिज लाइक एन्ड शेयार, साबस्क्राइब गासैखौबो थुनानै हो। गोरोन्थि जायोबा निमाहा हो। खुलुमबाय।